दाथ' बुंनो थाङोबा जोंनियाव बेबायदि भाइरेल निउसावबो नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे माखासे गोबां रायलायनायनि गेजेरजोंबो जों खोनानो मोन्दों। नाथाय बे दंफां दाननायनि बेलाया जोंनि गोबोरखि एरियायाव नङा। मानो होनोबा गोबोरखि एरियानिफ्राय जोंहा ओरै साहाजोंजाय मोनसे सिमा हिसाबै गोदोनो बे BPF सरकार आमोलनि गेजेरावनो जोंना सिमा मोनसे होनाय दंखायो। बेनिफ्राय दा बारसै होनलायनाय दा बे सिमाजोंनो लोगोसे जोंहा दानि गोदान सरकाराबो मोनसे लामा बानायना होनाय जादों। दा बिनि गेजेरावनो जोङो बे लामाखौ जों दासिम बारनाय जायाखै आरो ओरैजाय जेनेबा दंफांनि फालांगि मावनायफोराबो जोंनि बे सिमानि ओरै जोंनि गामि गेजेरजों मालाबाबो बेखौ बे फालांगिखौ मावनाय जायाखै। मानो होनोबा फालांगिखौ मावदोंब्लाबो दा जेनेबा माखासे जों निउसफोराव नुनायखौ गोबोरखि एरियानि होनना बुंनाय जादों। नाथाय बियो गोबोरखि एरियानि नङा। मानो होनबा सिमानि बे लामानिफ्राय बाउन्डारि बारनायनि हरैहाय 3-4 किल'मिटार बेबायदि गेजेरनिफ्रायसो बिथांमोना बे दंफां फालांगिफोरखौ मावदों। मानो होनोबा मैया दाखालिबो फैनानै माखासे बेयाव नायबिजिरनाय जादों। माखासे बिदिनो इउटुबार बा केमेरा खालामफैनायफोराबो दंफां दानफायनाय जायगाफोरखौबो नायलांदों। नाथाय बियो जोंनिफ्राय बे सिमानि माखासे 4 किल'मिटार बा 3 किल'मिटार बेबायदि गोजानावसो। नाथाय जोंनि एरिया बे गोबोरखि एरियाखौ माखासे दंफां फालांगि मावनायनि गेजेराव गोबां मुखुब दं होननानै बुंनायनि थाखाय जोंनि गासै बे गामियारि रायजो राजाफोरा गासैबो दुखु नांदों। बिनि थाखायनो बे मिडियानि गेजेरजोंनो गासै रायजो राजाफोरनिसिम फोरमायहरनाय जादोंदि जोंनि गोबोरखि हालामाव बेबायदि दंफां फालांगि मावनाया मानो होनोबा गैया। आरो बेजों लोगोसे जोंनिनो नैबेयाव लेन्ड डिपार्टमेन्टनि जोंहा जज सार बिथाङाबो फैनानै माखासे जोंनि बेबायदि दंफां फालांगि मावनायनि थाखाय दा मावसे एबा होबथानायनि राहाफोरखौ बिथाङानो मेल गिदिर खालामफैनानै माखासे बेखौ मिन्थिसार होलांदों। आरो बेजों लोगोसेनो दरफ्रोमबो गामियावनो जोङो दंफां फालांगिखौ मावनो मोना आरो बेजों लोगोसे गोदानै हादान सिफायनो मोना बिदि होननानै जोङो गामि दरफ्रोमनावबो मोनसे जोङो थांखि दिखांनानै गावबा गाव गामिनि प्रसिडिंआव दिखांना लानाय जादों। आरो बेजों लोगोसे एरियानि दैदेनगिरिनि माखासे जेनेबा प्रसिडिं खाथाफोरावबो बेबायदि जेनेबा दिखांना लानाय जादों। मानो होनोबा जाय मानसिया गोदानै हादान सिफायगोन बे जायगानिफ्राय बिथाङा जोंनि जायगानिफ्राय ओंखारलांनांगोन आरो लोगोसे बे दंफां फालांगि मावोब्ला बिथाङाबो जोंनि जायगानिफ्राय ओंखारलांनांगौ होननानै जोंनि गासै रायजोजों जों थांखि दिखांनानै लानाय जादों। बेनि थाखायनो जोंनि बे गोबोरखि ओनसोलाव जोंनि दंफां फालांगि मावनायनि जेबो बेबायदि फालांगि गैया। आरो लोगोसे बे माखासे जोंनि बानसावनाय गोबोरखि एरियायाव दंफां फालांगि मावनानै जेनेबा थायो बा मावो बे बानसावनायखौ गासै रायजो राजानि गेजेराव जों बेखौनो मोजाङै रोखा फोरमायना होनाय जादों। जोंनि गेजेराव गोबोरखि एलेकायाव बेबायदि दंफां फालांगि मावनाय गैया। बेखौनो आं फोरमायनाय जाबाय। बे दंफां दाननायनि बे माबायाव खोथाखौ लानानैथ' आं दा खोनानो मोन्दों खोनानायालाय। खिन्थु बे दंफां दाननायनि बेलायावहाय गोबावथार सम जाबाय आरो जेन'बा सम मानि बे दानिसो बावै आङो मालायनि निउसफोरखौहाय नुनायाव बे दंफांखौ गोदान होननानै बुंबाय थादों नङा होमबा। दा बे दंफां दाननाया गोदान नङा जोंनि नुनायाव बा जों मिथिया आरो जों माने बेवहाय 2004 बा 5निफ्रायनो जोङो दङ नालाय जों मिथिगौ। माने बे दंफाङा गोबाव सम जाबाय दाननाया। दा बेखौनो माने आंनि बुजिनायाव ओरैबायदि खालामदों बिसोरो गोदान महर बानायदों आरो। खिन्थु बे दंफाङा गोबावसै। बे दंफाङा मैया दाख्लैनिबा बा बोसोरनैनि सिगांनिबा बे सेवामोन आरो माने सेवबाय। दंफाङा ओरैनो बोसोरथामजों सेवखाया नालाय सेवनाया ओरैबायदियाव सेवो 12 बोसोर बा 15 बोसोरावसो बियो सेवखायो आरो बे दंफाङा बेबायदि आरो। बे दंफां गोदाननि माबाया भाइराल जानाया माने बियो गोदान नङा बे फुरानायानो। नाथाय बियो दानिल' नंला गैयाबाबो 8 बोसोर 9 बोसोर बेबायदि जाबाय आरो। जोंनि थाखाय बेबायदि बेखौ लानानै दानि सरकारा जुदि जोंनाव एभिक्सन गोग्लैयोब्ला बा एभिक्सन खालामोब्ला जोंथ' बहा थागोन। जों 2005निफ्रायनो इसेबां मानि खस्थ' खालामनानै थाबोबाय। दिनैनि समाव जे जोङो बेबायदि गोदान बेबायदि दंफां दानबाय थादों होननानै जुदि एभिक्सना गोग्लैमारोबा जायनिखि बै बावसार खालामग्रा दंफां गोदान दाननानै बेबायदि बावसार खालामग्राफोरनि माबाखौबो जोंनो नांगोन आरो सोरबायदिया खालामदों। दा बिथांमोना जुदि थारखौनो बुंनो हादोंब्ला जुदि जोंनाव एभिक्सन जामारोब्ला जों बिथांमोननि जायगायावनो थानांगोन। आरो जों बहा थागोन। दिनैसिम जोङो
2004निफ्रायनो खस्थ' खालामनानै दिनै बेसेबां गथ' गथाय लानानै बेसेबां खस्थ'यै जानानै दङ जुदि जोङो बे जायगाखौ दिनै नागारलांनाङोबा सरखारनि बेलायाव जुदि जोङो बेबायदि एभिसन खालामजानानै नागारलांनाङोबा बै जायनाखि जोंखौहाय बेबायदि मा होनो उल्था बेबायदि खालामबाय थादों जों बिसिनि जायगायावनो जों थांनानै थाहैनांगोन बेबायदिखौ खिन्थु बे दखाना जोङो बेबायदिनो एफा मोजां दखान गैयामोन सिगाङावहाय जों बेयाव गायसननाय समा जाहैबाय 2011 बा 12 बेबायदियाव जों गायसनदों आरो ओमफ्राय दा बिदिनो जोङो एसे साबसिननिफ्राय साबसिन बेबायदिनो दखानफोरा एसे मोजां जाजोब्बाय आरो बेनिफ्राय साबसिनबो जालांबावगोन आं बेखौ मिजिंथियो जोंनि साननायावथ' बेबायदि जेन'बा बे बाथ्राखौहाय बे भाइरेल खालामनायफोरखौ खोथाखौ लानानै जुदि एभिसना जामारोब्ला जोंनो जाय बे भाइरेल खालामदों बिथांनिसिम जों थांगोन आरो बिथांनि जायगाफोरखौहाय जोंनो नांगोन आरो जोंनि गथ' गथायफोरखौ फाथोनहैगोन बिथाङानो जोंनो जायगा होनांगोन बा बिथांनि न'आवनो जों थांनानै थाहैगोन आरो दाननाय जादों दंफाङा दानि गोदान सरकारनि समाव ना गोजाम सरकारनि समाव आच्छा बेखौथ' जोङो गोजाम सरकारनि समावनो जों दाननाय जादोंमोन दा बियो दाननायनि सना जों बेबायदि मोनसे जोंनि समावमोन माने 2005नि एसे आगोलनो 2004 मायथाइयावनो जोङो दङमोन नाथाय जोङो बै समावहाय खुला भाबै जोङो दानस्रांजोबनो हानाय जायाखै दा बेबायदिनो माखासे हान्जाफोरनि गोख्रों रैखाथि होनायावहाय बेखौ जोङो साफायै जों क्लिनै खालामनानै जोङो मोजां रोखोमै जों न' लुनानै थानो हायाखै दा बे सिस्टेम जोङो अबस्थायाव जों दङमोन नाथाय जोङो बेबायदिनो फैयै फैनानै माखासे समफ्राव जोङो थाखुमा बायनायनि गेजेरजों बेबायदिनो न' लुनो आन्था जोङो आधा बिगा बिगासे बेबायदि प्लास्टिकफोर न' लुनानै जोङो थानांबोदोंमोन खिन्थु जोङो साफायै जोङो दानफायजोबनो हायाखैमोन बेनि उनाव जोङो बेबायदिनो 2012-13 बिनिफ्राय जोङो माखासे बेबायदि थाबावनाय माबाफोरखौ जोङो साफा एसे खालामजेननो हादों आरो बैबारावहाय जाय जोंनि गोख्रोंसिन हान्जा NDP बिथांमोनहा बेबायदिनो 2018-19 बेबायदि माबा मोनसेयावहाय बिथांमोना जे होस्रांजानाय बे मोनसे समा सफैदोंमोन बिनिफ्राय जोङो बेबायदि बे जोंनि आवग्रिनानै लानाय हादानफोरखौ जोङो साफा खालामनो जोङो सुजुग सुबिदाखौ मोननायखाय दा जोङो बे सिस्टेमाव दङ दा एसे जोङो बेबायदिनो मोजां रोखोमै जों न'फोरखौ लुनो हाबाय सोरबा बेबायदि थिं लुबाय सोरबा बेबायदिनो इथाफोर गाथिबाय बे सिस्टेमाव जोङो दा सोलिगासिनो दं आरोखि आच्छा बेथ' गोदोनो जाखानाय गोदोनो दानखानाय दा सोरबाया जुदि बे दंफां मुराखौ लानानै जोंनि सायाव माबा मोनसे केपासिटि खालामनानै जोंखौ एभेक्सन खालामहोनानै जोंखौ बे जायगानिफ्राय होस्रांनो हास्थायदोंब्ला जोङो बिथांनि सायाव जोङो माबा मोनसे दायथ' लाजानायखौ जों लुबैयो बिथाङा जोंखौ जेरैबायदि होखारनो केपासिटि खालामदोंब्ला बिनिफ्राय जोंखौ बोखारनो हास्थायदोंब्ला बिथाङा जोंनो बे हानि बदलै माबा मोनसे थानो थाखाय जोंनि न'खरफोरखौ जोंनि संसारफोरखौ जोंनि बिसि फिसाफोरखौ दोननो थाखाय बिथाङा जोंनो मोजां रोखोमै जोंनो सुबिदाखौ होनांगोन बिनि उनावसो बे बा दंफां मुरानि बा माबा मोनसे फिदिंनायनि गेजेरजों जोंखौ मा खालामनो हास्थायदों बेखौ जोङो एसे मोजां रोखोमै जोङो बिथांखौबो जोङो थदाबथन लानाय जागोन सोंनाय माबा मोनसे उदिस लानाय जोंहा जागोन आरोखि बङाइगाव साफागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-Line अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव साफागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव साफागुरि र'ड